मा जिनिस नुखो आंलाय सोर सैमानि खि बिलाय दाखालिबो नुबाय साला दिनैबो नुबावबाय जात्रा नस्त आंहा दिनै वाय बिमा नै उथिलायबाय अलसिया माबा नङा माबा मोनसे जालायबाय बिहा मा जाखो थैसिगोन नामा खामानि मावनायफोराव डिस्टार्बनो थोद साला फाग्लिनो नांदेरनाय मा जाखो बुं मामा साला जोलियानो मोजां नङा खोमालै बिया नैबे मा जिनिस नैबे माबे बोदो आइ सोरनि खामानि जानांगौ दे बे मैया बायजोआवसो गुलुं गालुं होननाय खोनादोंमोनलै आं बुंबायना जोलियानो मोजां नङा होनना ओइ नानि ओजों फैलाय आंहासो जात्रा नस्त थोद जाम्बा नों सिरिथा खालि जात्रा नस्त मा जाखो मा सिख्रावबाय थाखो साले नैखौ नों मैया दिनै दोनाखैमोनथ' जाबाय दानाबा मा जाबावनांगौ दे दा मा होननानै थगायबावनांगौ दे दा मा सिरि माखौ सानामखो आं मोनथियाहाय आइ मा बिदि दिं नोंलाय साले नोंखौ मोनथिखादोंमोन आं मैया नोंसो उदै हामा जानायनि खोथा बुंदोंमोन साला जोलियानो मोजां नङा होनखाबायना आङो जानाय नंलिया साले रागायासो थिनो दावखोबाय आंहा सोरानिबा बारिसो सानदोंमोन आङो बेनिखाय बेयावनो दैबाय साले ओंखाम होआ नोंखौ आं दिनै जात्रा नस्त दिनै उन्दुहैनोसै आं बेखौ मोननोबा गाहारामोन आं दिनै सालिखौ आंहासो खामानिफ्राय थालांजोब्बाय साला बेदर लाबोना हारसिं जागोन आं दिनै एबारि बैसागुआव बर'आव थांला नामा बिफा आलासिफोर जाहैजागौमोन दा खालामनांगोन माबा मोनसे खालामनांगोन मोसौ बोरमाफोरखौसो सोर नायगोन जागोन बेफोरखौलाय मानो जिंगासिदों बेखौलाय लाहांखौनो नायनो होगोन माबा मोनसे खालामदो आफा थांनायावबो जोंहाबो बिसानिखौ नायना होदोंमोन एबारि जोंहानिखौबो नायथोन बिसा दे जागोन समखौ फैनो दो 20 सानसो दंबावो बैसागोआ दे जासिगोन खामानिफोरा थालांबाय थायो दे जासिगोन दे बिदि जिरायबाय थायोब्ला खामानिफोरा गोबां थालाङो गावबा गाव माबाफोर मावहैदो ओइ बिफा आं हाथाय जानो लुगैदोंमोनहाय गाबोन भेरगाव हाथायखौनो जाना फैनि ना मा होनो हाथायखौबो जायो नामा जागोन दे ओंखारबानो जाबाय हाबो हाथाय थांनो नागिरदों आंखौबो लिंहाय आंबो थांफागोन हामथारबायहाय होमबालाय सनिबार हाथायावसो थांलायलायदोंमोन फै जिराय फै हामबाय दे होमबालाय नोंसोर सानैजों थांदों ना मा होनो हामबाय दे होमबालाय आंहाबो गोबां गोबाव जाबायमोन बाजार थांनाया थांनाय बैसागुआवनो थांनायमोन नै बैसागुआनो सफैलायसिगोन बेखौनोथ' न'बो मानसि गैया जागोन रिंखाङाबो सोरबा लोगो जानानै थाङोनो रिंखाङाय ओरै फैलाय मामोन आयै माथो आनै फैदों हाय न'आवबो बेसे थाबाय थानो थाङाय सा एसे फुनानै थां दे होमबा जिरायथ' थांलाय सिनि एसे खम होना फुदुं दे जागोन दे आफा
मा नोंसा मालिका न' गैया नामा दिनै बेखौ नुवाखै आङो ए नै जालाखौ लाहानाव खामानि मावनो लिंनायखाय बिसानावसो खामानि मावनो ओंखारलांदों माबाहाय बिफा जोंहा गयखौ फाननांसिगौमोन नङाना आफा माबामोन नङाना बैसागु सफैखाबाय फैसाखौ नांगौमोन आंनो बैसागो होगोन ना फैग्रोनो होलाय बैसागोखौ जागोन दे आफा थाङा ओंखाम खुरैदो जानोसै र' आफा खुरनोसै थां दैफोरखौ सेरहैदो मालै ना सारगोन नामा बबेनिफ्राय नुहुराखै नामा आं मा खालामदों बबेनिफ्राय नुहुराखैबा खाथियाव फैनानै नायफै डेन्जारलै नोंथां खोथा बुंनो फैदों नोंसोरनि बेफोरबायदि आखलनि थाखायनो मोजां मानसि जानो हायाखै नोंसोरो साला बोराया हिनजाव गोरलै लाना लाजिनोबो रोङा साला बोराया खिबु सुनाय आखाइजों थाव होजाबासो मिथिगोन बे नोंसोरखौ साला बैसागो मोनफायनो हो होमबासो मिथिगोन नोंसोरखौ नै बिफा अरखौ नायलाय आं एसे मोसौ बोरमा दोस्लायनानै फैनि जागोन दे बिमा मामा थांनानै फै बाबुआलाय बहा थांदों फुंनिफ्राय नुवाखै आं बेखौ ए नै सनिबार बाजार जानो थांदों भेरगावआव जाबाय हिनजावफोर रायजो जाबानो जाबायलै आङो दायो हा बहाथो गोदाव सोराव गिदिंबाय थायो न'आव एसेबां खामानि दङ लाजिना लाजियाथाय मालायनि हौवाफोरखौ नुवाखै नामा सानफ्रोमबो खामानियावल' थाबाय थायो बैसागु सफैहां देरायलांबाय न'फोरखौ फाहामनांगौ बेफोरखौथ' फाथो लाया र'लै र' आंखौबोथ' बुंनो हो खालि गिदिंनायल' ना आंखौ एसेबो बुंनो होलिया नामा फिसाजोआथ' बोसोरसे मानसिनि दाना हरबाय खोमा फुंनिफ्राय खबरानो गैया बिफाया जेरै फिसायाबो ओरै मोजां खोनादों आं ओरैनो बेरायहैदों नामा गामिनि मिटिंआवसो थांदोंमोन दा गामिनि मानसिफ्रा थाङाबा आंखौ हामा मोनगोन नङा जाम्बि बुंबाय थायो अ आदा जों बहाबा थांनोसै नामा मानो बहाबा खामानि मोनदों नामा एसेबो बुजिनो नाजाया आदाया माखौ बुजिनांगौ आंलाय माथो गामिनिफोरा एसेबो मोजांखौनो बुंलिया जोंखौ बोराय बुरि आदा बाजै आइ आफा बिनानाव फंबाय गुबुननि मोजां बुंनायखौलाय मानो नांगौ जोंलाय जों गावनो मोजां सानना लाबानो जाबाय दा बिदिसो जायो नामा आदा माबा मोनसे नङा माबा मोनसेबाबो मावनांगोन आदा नङाबा जों रावनोबो सनमान होजानाय नङा नोंनियाथ' नंगौ मा खामानि मावगोन दा जों सनमान होजानाय खामानियानो गैया माथो जोंनिया बिदियानो मोजांलै ना मानो ओइ आदा नोंसोर बिदिनो थादोलै जागोन फंबाय आं मोनसे खामानि मोनदों सनमाननि खामानि जेरै नुबानो आदा होनलायनाय आरो सिख्लाफोरा जोंनि खिबु खारफागोन मख'मोनल' सिख्ला उन खारफालायनाय जा होमबा आं गिदिर डाइरेक्टर जानोसैब्रा नोंसोरखौ सासे हिर' बानायना होनोसै लासै फैसा बानायनोसै होमबासो जोंखौ आदा होनलायगोन बेनिखायसो बैसागुखौ फैनो होग्रोदो नोंगौ मानसिफोराथ' नायनोनो बाखायो बिसोर नायनो बानायबा इखौ नायबाथ' जायाना बिसोर नायनो बाबाय आरो दे नोंनो गुरु दे नोंनि गोसो आरो गुरु आं नोंनि थाखाय अरायबो रेडि सार थांनानैसै जोंबो दा सानाबो हाबोलांबाय नङाबा मोनागोनसो दा थौदो गुरु दाउखोनिसै सर्ट फेमास जानायनि खोथा दोङो ओरै थिखांब्रा ओरै निजे थिखांब्रा ग्रोबनो गिदिंदो खिस्लेक लाखादो होद फै फाग्लाफोर थांसै ला सिंनो